खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिजनीआव मै बुथारनाय जाथायजों साथाम सुबुंखौ खादों। खाजानाय साथाम सुबुंफोरा फारियै सिराज फकीर, नूर कालामा आरो सुरज सनार होनना मिथिनो मोन्दों। खाजानायफोरनि न'आ कारजा बिजनीनि बगरीगुरी फाथाराव मैया सरबग थाना ओनसोलाव मासे मै हमदोंमोन। मैखौ होसो होसो हमनानै लाखिना दोनदोंमोन आरो मैया थैदोंमोन। जं लावथि लानानै होसो होसो हमनायनि भिडिअ भाइरेल जादोंमोन। हराव हाग्रा बिफान आरो सरबग पुलिसा दायनिगिरि सुबुंफोरखौ बगरीगुरी फाथारनिफ्राय खायो। नैथि खौराङाव दङ भारतआव गले गले बिरखं जाब्रथाय। केदारनाथआव गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रथाय। बे बिरखंनि जाब्रथायाव पाइलटजों लोगोसे सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो। थामथि खौराङाव दङ आदानि ग्रुपनो हा हगारनाय बिथिंनि सायाव बासबारियाव सोमजिनाय आथिखाल थासारि आरो जेंनानि सोमोन्दै दिनै 16 जुन समबाराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एपिडिसिएल क'क्राझार डिसि, पुलिस खुंथाय सार्कोल मावख'गिरि आरो एबसुआ दिनै जयै सावरायगोन। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सानि बरखुसिजाराव मुगैथाव जिनाहारि जाथाय। हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना गोजा न'नि आलासि गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ बाक्सानि मुरमेला कुमारपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ पुलिसजों खाजाबाय। बाक्सा बरखुसिजाराव जादों बे मुगैथाव जिनाहारि जाथाया। थांनाय 8 जुनाव जिनाहारि खालामदोंमोन हिन्जावसाखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 1 बोसोर सिगां गामिनिनो निखावरि नखरनि हिन्जावसाखौ फरायहोनो गावनि न'सिम लांदोंमोन। नाथाय लांसुनिया गाज्रि आखुनि फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ थांनाय 8 जुनाव जिनाहारि खालामदोंमोन हिन्जावसाखौ। जायनि जाहोनाव हिन्जावसाया जब्रा जारा न'सिम थाङो। निखावरि नखरनो दोननि लब दिन्थिना जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन फोरोंगिरिया। नाथाय हिन्जावसानि सावस्रिया बांद्राय गाज्रि जानायलाय मुसलपुर डक्टर रबि बर' रायजोआरि फाहामसालियाव थिसननायनि उनावनो सोराङाव फैयो। हिन्जावसाजों जानाय गासै जाथाया फाहामगिरिनि सुबरनाव बरमा पुलिसा गसर मोननायनि उनावनो फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ खारखोमानो नाजानाय समावनो टिहु रेल स्टेशननिफ्राय खानो हायो पुलिसा। दासान्दि बरमा पुलिस थानायाव दं लांसुनिया फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ। बाथि खौराङाव दङ ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननायाव हाइ स्कुल आरो ओइचएस आनजादाव साबसिन नम्बर लानानै उथ्रिसारनाय सा 11 फरायसाफोरखौ गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म थुलुंगायारि बान्थाजों बरायदों आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननायाव जिल्लानि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै आनजादाव उथ्रिनाय सा 17 फरायसाफोरखौ बरायना थुलुंगा होनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि आरो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ। द'थि खौराङाव दङ डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायजाथाव हाबाफारि। खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय करफागुरि गामियाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ 2.5 किल'मिटार जानथाइनि लामाखौ बाला अन्थाइ खोनानै होदों। बिथांनि बेफोरबादि खामानि मावनानै होनायखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा डक्टर सांग्रां ब्रह्मनिसिम गोजोननाय फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ आसामनि मोननै रायजो सभा मासियावबो बादायनाय गैयालासिनो देरहानो हानाय एनडिएनि सानै बिजाथिखौ बरायहैदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजेपिनि बिजाथि कनक पुरकायस्थ आरो एजिपिनि बिजाथि बिरेन्द्र प्रसाद बैस'आ बादायनाय गैयालासेनो आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थियाव देरहानो हादों। दाइनथि खौराङाव दङ रौता ब्लक बिएसइउनि आफादगिरि सोरां बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि समर देखा आरो रौता इउथ बिपिएफनि लेङाइ गाहाय नेहाथारि आगस्त दैमारि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। गुथि खौराङाव दङ गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावबोनाय जोहोलाव बर'आ मैया बिजेपि राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि बियाबनि सामाबारि रैसुमै क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव लोगो सोलोंथाइ नेहाथारियाव बिबान लानानै हाबा मावबोनाय जोहोलाव बर' आरो मोदैबारि बिसिडिसिनि बारग' चेयारमेन रातन चन्द्र बर' बिथांमोना मैया सा 150नि बांसिन रायजो राजाफोरखौ लाफानानै बिजेपि राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैयो। जिथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बारग' एमपि बिजया चक्रबर्तीनि देहाया गाज्रि हालोदाव। डायबेटिस आरो हाइ ब्लाड प्रेसारजों जुजिनाय बारग' एमपि बिजया चक्रबर्तीखौ जिएमसिएचआव एडमिट खालामदों होनना मिथिनो मोन्दों। 11थि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव बाइनेस भिडिअ बानायगिरि 26 बोसोर बैसोनि
रसमा ब्रह्मआ थांनाय 8 जुन रबिबारनिफ्राय गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला रसमा ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला मंगलाजरा माटियादल गामिनि थागिबि जारिमिन ब्रह्मनि आंगो बिसि आरो सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि बिमा। बेनिखायनो सोरबाफोर रसमा ब्रह्मखौ बहाबा नुसनबायोब्ला 600323766649 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। रसमा ब्रह्मनि फिसाय जारिमिन ब्रह्मआ 12थि खौराङाव दङ। मुलुग गोजोननि थाखाय सराइबिलनि नास्राइबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चआव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया आर'ज गाबदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि नास्राइबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चआव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया मैया रबिबार सानखालि बड'लेण्ड ओनसोलनि आरो मुलुगनि गोजोननि थाखाय आर'ज गाबहैदों। बेजों लोगोसे बिटिआर सरकारनि मददजों आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गिर्जा न' लुफुंनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फाखौबो राजु नार्जारिया गायसननानै होयो। 13थि खौराङाव दङ। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बियाबनि नयाबस्ति प्राइमारि इउपिपिएल एबा अदला बिसिडिसिनि सिङाव थानाय 25 नं बागानपारा बियाबनि एमसिएलए एबा बिटिसिएलए नि बुंथिगिरि खाथिराम बर'नि मददाव लामा बानायदों। गरमारा, सिमलाबारि, दिंखियाबारि, बकपारा, बिटपारा, लिन्दा सुबा आरो अदला हलामाखा सुबानि लामाफोरखौ रायजो राजाफोरनि हान्थिनायनि खाबुनि थाखाय सेन्ड ग्रेभेल गारनानै फोसाबनानै होदों। बुंथिगिरि खाथिराम बर'नि बेफोरबादि खामानि मावनानै होनायखौ रायजो राजाफोरा बिथांनिसिम साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन मावनानै होबावनो थाखाय बिथांखौ खावलायबावो। रायजो राजाफोरा 14थि खौराङाव दङ। फानबारि बाजार कमिटिया समाजारि लामा फोसाबदों। चिरांनि फानबारि बाजार कमिटिया ओनसोलाव समाजारि, सावस्रि, सोलोंथायारि बायदि बिथिङाव हाबा मावनायनि अनगायैबो गाज्रि जानानै थानाय लामाखौ फोसाबदों। फानबारि हाथाइसालिनिफ्राय बिजनी नोगोर फारसे हान्था मेला खालामग्रा गाहाय लामाखौ फोसाबनायनि हाबा मावदों। फानबारि बाजार कमिटि आरो फानबारि काली फुजा कमिटिया फ्राय 9 किल'मिटार जानथायनि लामाखौ बाजार आरो फुजा कमिटिखौ फानबारि दालाइ एबसु, आसु, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, दखानि सन्थानि हेफाजाब होनायाव फोसाबनायनि हाबाखौ मावो। 15थि खौराङाव दङ। मैया रुपनाथ ब्रह्मनि 124थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर खुंथाया रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा मांखरसालि बेखेवनायजों लोगोसे क'क्राझारनि दोंसे लामाखौ रुपनाथ ब्रह्मनि मुङै फोसावो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नाजानायजों लुफुंजानाय क'क्राझार सहरनि प्रगति भवनाव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवो। लोगोसेनो रुपनाथ ब्रह्मनि आंगो गामि औवाबारि गामियाव रुपनाथ ब्रह्मनि मांखरसालिखौबो बेखेवो। बेजों लोगोसे क'क्राझार सहरनि आरएनबि लामानिफ्राय जागायना औवाबारि जानानै बावखुंग्रि थांनाय एमसिएलए थाग्रा खथासिम थांनाय लामाखौबो रुपनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय जासिगोन होननानै फोसावो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। 16थि खौराङाव दङ। 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय बंसिगाव प्राइमारिनि गरामारि गामिनि गं 41 नखरा मैया एमसिएलए राजीव कुमार ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव हाबदों। 17थि खौराङाव दङ। 14 नं बिसमुरि गामिनि दालांखौ हाग्रामा महिलारि बिथांनि सरखार थानाय समावबो मावफुंनानै होआखै आरो दाबो इउपिपिएल सरखार थानाय समावबो जोंनि गामिनि जेंनाखौ सुस्रांना होफैयाखै। 14 नं बिसमुरि गामिया थांखि लादोंदि देग्लायनि बिटिसि बिसायख'थिनि सिगां जायनो गामिनि दालांखौ मावफुंनानै होफैगोन बेनोसो गामिया भट होगोन होननानै बुङो। गोबाव सम रायजो जानाय दरसे गामि जाय गामिया हाग्रामा महिलारि बिथांनि बियाबाव गोग्लैनाय बे गामिया लामा दालां गाज्रिनि थाखाय बोसोरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा भुगिबाय थानो गोनां जायो। बेनिखायनो दानि सरकारखौ खावलायदों 14 नं बिसमुरि गामिनि दालांखौ मावफुंनानै होफैनो थाखाय रायजो राजाफोरा। 18थि खौराङाव दङ। रायजो राजाफोरा सफाइ दैसायाव 150 मिटारनिबो बांसिन गोलाव औवानि दालां बानायना लादों। गोबाव समनिफ्रायनो सा दिखियाजुलि हालामनि रायजो राजाफोरा सफाइ दैसाजों भुगिनानै दंमोन। दैज्लांनि समाव दै देरनायनि जाउनाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हाया आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा हाथाय बाजाराव थांनो हाया, बेफार फालांगि खालामनो हाया जानानै दंमोन। बेखौनो नोजोर बोनानै सा ओनसोलनि गं 30निबो बांसिन गामिनि रायजो राजाफोरा रां खांलायनानै थाराइबारि सेन्टारनि साखाथियाव 150 मिटारनिबो बांसिन गोलाव औवानि दालां बानायनाय जायो। सरकारनि जेबो हेफाजाब गैयालासिनो रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै रां खांनानै बे दालांखौ बानायनाय जादों आरो बे दालांनि हेफाजाबाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां सहाय जागोन होननानै बुंथियो दैदेनगिरि दैमालु दैमारि बिथाङा। लोगोसे बे दालाङा अरायथा नङा, दैबानानि समाव मा जागोन जेबो बुंनो हाया, बेनिखायनो सरकारनिफ्राय दालां बानायना होनोबो खावलायहरबावदों बिथाङा। 19थि खौराङाव दङ। सानै गथ'नि बिमा सासे आइजोआ गोमानानै दं। गहपुरनि 2 नं रंफुर गामिनि मंगलसिं ब्रह्मनि बिसि
32 बोसोर बैसोनि रहिला ब्रह्मआ गोमानानै दं। थांनाय 14 अक्ट'खालि फुंनि 9:30 रिंगायाव कलेजाव फिसाजोनि BA फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन लानो थाखाय ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायनि 1 घन्टासोनि उनावनो गावनि खिथु थांनानै बियो गहपुर टाउनाव सोरबा सासे बांगाल मानसिजों खारलांबाय होननानै मिथिनो मोनो होनना फिसाय मंगलसिं ब्रह्मआ बुङो। फिसाजोआ BA आरो फिसाज्लाया थाखो 2आव फरायगासिनो दं आरो मा गोसो जानानै मा साननानै बेफोरबादि बांगाल हौवाजों खारफालांखो होनना फिसाया दुखुजों बुङो आरो फिसाया बुंबावदोंदि बिखौ जेबो खस्थ' होआखै, उन्दु बियो मोनजादों होननाबो बुङो। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8761988957 आरो गुबुन मोनसेबाव 7896856471 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। फिसाय मंगलसिं ब्रह्मआ।